Hello, hello, hello. Just look. Support, support me. हेलो दोस्त लोग, प्लीज सपोर्ट कीजिए. हेलो, हेलो, हेलो. प्लीज सपोर्ट कीजिए दोस्त लोग. हेलो, हेलो, हेलो दोस्त लोग, प्लीज सपोर्ट कीजिए.
जोंहा दिङा ब्लग हेलौ हेलौ बिष्णु बसुमतारी दिनैसो लोगो मोनदों नोंखौ अह नंगौ नामा? जोंहा दिनाव ब्लगआ बुंबावदों अन्नानै प्लिज सापर्ट खालामदो। अह नंगौ नामा? दे खालामगोन सापर्ट। जोंहा दिङा ब्लगआव बुंबावदों हेलौ ब्रादार हाउ आर इउ? मोजाङानो दंथ'यो दासान्दि। लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे। जोंहा दिङा ब्लगआव बुंबावदों आंबो खालामबाय हेपि निउ इयार गाइस। खबर सबरा बोरै? मा ओंख्रि जाखो? दिङा ब्लगआव बुंदों लाइक खालामबाय ब्रादार। अह नंगौ नामा? कमेन्ट गाइस लोग। जोंहा दिङा ब्लगआव बुंदों आंखौबो सापर्ट खालामदो अन्नानै। खालामगोन ब्र'। मानो खालामा जानो। जोंहा दिङा ब्लगआव बुंदों मा ओंख्रि जाखो? जोंना ओंख्रिया दालिसोलै।
नोंसिनालाय मा ओंख्रि? जोंहा दिङा ब्लगाव बुंबावदों आंना खामानि दंबावो। खामानि मावो होनबा नोङो? दिङा ब्लगाव बुंदों 10:30 PM सिम। नंगौ नामा? कमेन्ट खालामदो दे। जोंहा ब्लगाव बुंदों जा खस्थ' बयजोंबो फैनो हाल-साल। नंगौ नामा? जोंहा दिना ब्लगाव बुंदों आदा नों बहानि जाखो? आङो गहपुरनिसो। गहपुर हाइजेंबारि होनो आरोना जों गामिखौ आरो। नोंसिनालाय मा गामि होनो? दिङा ब्लक। बे नोंनि भिडिअ आरोना सापर्ट खालामहरबाय आङो। दिङा ब्लगआ बुंदों 5 गोजाननिसो आदा माथो। नंगौ नामा? दिङा ब्लगआव क'क्राझारनि खाथिनि आदा आं। नंगौ नामा? दिङा ब्लगआव बुंहरदों अके आदा गोजोननाय मोनबाय। थेंक इउ ब्रादारनो। नंगौ नामा? जोंहा दिङा ब्लगआव बुंहरदों मा ओंख्रि जाखोमोन आदाया? जोंना दालिसोलै।
दालिसो आरोना। नोंसिनालाय माथो ओंख्रिमोन? दिङा ब्लगआव बुंदों अह दे आदा नंगौ नामा? दिङा ब्लगआव बुंदों अमा बेदरसोमोन। माथो गोथावथारानो। एलबि होगोना होआ नोङो? दिङा ब्लग दिङा ब्लगआव बुंदों आं समखौनो मोना नंगौ नामा? दिङा ब्लगआव बुंदों लाइभ होनो बेबायदिसो होनबा। मानसियानो फैयालै। बेलेगफोरनि एलबियावसो जा मानसि नुयो आङो। आंनियाव फैयानो आरोना लाइभआव। दिङा ब्लगआव बुंदों जा खस्थ'थारलै लाइभ होबाबो खस्थ', भिडिअ बानायबाबो खस्थ'।
मा जाखो बिदि?
보이죠? 아무 소리가 있어야 되는지. 해제 기준을 그만하죠.